आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय आसाम अरुण'दय स्किमनि आपडेट लाबोनाय जादों। बे आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोना अरुण'दय 2.0आव रां मोनो, नोंथांमोना बे रांखौ नोंथांमोना मिथिखायो, बेखौ 10 फेब्रुवारि जानाय लोगो लोगोनो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबो। नाथाय बे अरुण'दय स्किमाव जाय बिथांमोना रां मोनाखै, बेंक एकाउन्टआ प्रब्लेममोन, नोंथांमोना गावबागावनि लिस्टखौ एप्रुभ जादोंना जायाखै, नोंथांनि लिस्टआ फैदोंना फैयाखै, नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो, जोङो दिनैनि भिडिअ'आव बेनि A to Z डिटेल्सखौ नायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नोंथाङा बे आसाम अरुण'दय स्किमाव नोंथाङा लिस्ट दंना गैया, नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामनो, जोङो बेखौ नायदिनि। गिबियावनो नोंथाङा बेखौ नायनो थाखाय नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन PFMS। नोंथाङा बेखौ सार्च खालामनानै होबानो जाबाय। आङो बेखौ सार्च खालामबाय। सार्च खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन। आं अलरेडि बिनि सायाव गोबां भिडिअ बानायदों, थेवबो जाय बिथांमोना गोदान भिउआर बिथांमोननि थाखाय आङो बे प्रसेसखौ खेबसे बानायनानै देखायबावगोन। नोंथांमोना बे पेजखौ बोखोनानै नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों नाउ इउर पेमेन्ट्स। नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो बेयाव थुनानै होगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि बेंकनि नेम, नोंथाङा बे अरुण'दय स्किम एप्लाइ खालामनायाव मा बेंकखौ होदोंमोन, नोंथाङा बेयाव बेंकनि नामखौ होनांगोन आरो नोंथांनि बेंकनि एकाउन्टनि नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव होनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव नोंथांनि एकाउन्टनि आरोबाव नोंथाङा नाम्बारखौ नैबेयाव कनफार्म बानायनो नांफिनगोन नैबे बक्सआव। दानिया नोंथाङा नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नोंथाङा नैबेयाव सेन्ड OTP रेजिस्टार मबाइल नं, नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। नोंथांनि मबाइल नाम्बाराव जि बेंकआ कानेक्ट जाना दं, बेयाव नोंथांनियाव मोनसे OTP फैगोन। बे OTPखौ बहायनाय होनाय लोगो लोगोनो नोंथाङा गासैबो डाटाखौ नोंथाङा नायनानै लानो हागोन। जुदि नोंथाङा बे अरुण'दय स्किमाव रां मोनाखैमोन, नोंथांमोना गावबागावनि लिस्टखौ बेयावनो नोंथाङा नायनानै लानो हागोन। नोंथांनि फैसा हाबनायनि नोंथाङा गासैबो डाटाखौ बे प्रसेसखौ नोंथाङा खालामनानै नायोब्ला नोंथाङा बेयाव गासैबो डाटाखौ नुनो मोनगोन। अनलि बेयाव अरुण'दयनिल' नङा, गासैबो गभर्नमेन्ट स्किमनि नोंथाङा जि स्किमाव एप्लाइ खालामा मानो, नोंथाङा बे गासैबो गभर्नमेन्ट स्किमनि नोंथांनि फैसा हाबनायनि लेनदेनखौ नोंथाङा बे PFMS आव थांनानै नोंथाङा इजियावनो नायनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।